बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालाम सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय मध्य सनापुर गामियाव दैबानाजों लोमसावदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय आसाम फारसे बोहैबोनाय हलंगि दैया माथावरि सिफायनानै मध्य सनापुर गामिनि रायजो राजाफोरनि गोबां नखरारि मुवा बेसाद, दाउ, अमा, बोरमा खहा खालामदों आरो गोबां न' बां सिफायलांदों। बिथांमोना फोरमायबावदों दि दा थानाय जानाय लोंनायनि थाखाय गोबां उसुबिदा जानानै दं। लोगोसे थानाय जानायनि थाखाय थाबैनो सुबिदा खालामना होनांगौ होननानैबो सोरखारनिसिम दाबि दैखांदों। बेयाव खोथियाबो बहुत दंमोन, माइ हालेवखानाय हा गोमोनबो दंमोन, बेफोरखौ लस जाजोब्बाय। फख्रि मोसौफ्राबो मासे मानै माहाबा गलांनानै दंहैयो आरो न'आवबो उन्दुनो हालिया। बेबायदि थाबाय थादों दा। आरोबाव बिथिं होनोब्ला माबा जेबो मैगं थाइगंबो गैला, जेबो गैला, सोब दैयानो लांजोब्बाय। दिखसि देग्लाखौबो लांबाय माखासे, उपाय गैला आरो माथो खालामबावनो जोंलाय दा। आरो न'आवबो थानो हालिया, सुखबो गैला, गथ' गथाय आरो बेमार आजारबो एसे दैबो मोनलोंला मोजाङै। दा लोमजानाय साजानायसो एसे जाहांबोबाय थादों, मोदोम सानाय माबा सानाय, बेसे दैयाव थाबाय थानो। खेथि मावबायमोन नामा माइ आबाद? माइआ गायबायमोन 6 बिगा 7 बिगासो, बेबो थांजोब्बाय, गैला, फबजोब्बाय, दैयानो बोहैजोब्बायबा माथावरि बायनानै। आरो बिथिं नायनो थांबा न'आवबो बिराद उसुबिदा जाबाय, थानोबो हाला, दैबो मोनलोंलिया, दुगैनोबो मोनला, बेबायदि अबस्था जाबाय। ओमफ्राय मालाय न'आवबाबो गोजानाव दै लायनासो लोंफैग्रा जानांबाय, उपाय गैला। बेबायदिनो आरो बिराद खस्थ'। दा आरो न'आवबो मोनामोसै, न'आवबो थानो हालिया, दैयाबो बिराद लेथ्रा। गभर्नमेन्टआ नायफैबायमोन नामा? गभर्नमेन्टआथ' गैया माथो, खबर होगोन होननासो बुंबाय फैगोन होननानै, माथो दाबो फैयाखैयानो। बिराद उसुबिदायाव दं दा जोङो। न'आथ' सोरनिबा न'बो बायलांबाय, बेबायदि जादों। आरो खोथियाबो मा फुखानाय दंमोन, बेफोरबो धंस जालांजोब्बाय मानसिफ्रा। आरो सोरबा सोरबाथ' थानोनो हास्राला, न'आवनो थानो हाला, दैयानो दाबो राना, बांसिनसो बांसिन जासिगोन, बावसिगोनसो बायदि मोन्दों। आरो अखा हाबानो दा दैया देरबोबाय थायो, दैयानो दसे थानो दर खोन्थाया, देरबोबाय थायो। जेबो दंफां औवा बायदिसिना गय बारि सोब बे थैजोबलांसिगोन, जेबो थानाय नंला गासिबो।